जेनेबा आलासि फैयोनो आबै जारिमिननि लोगोफोर बे नोंमोनलाय माथो सफैयाखै होनबा आलासिया सफैगौ लाइन थागोन सबसिम जोंना न'आ गामि गेजेर नालाय सिनाय बिदि नङा सेंग्राफोर सिख्लाफोर जाखो खोनाया दा फैबा मिथिखागोनखौनो रोंमारलै नोंबो मानसिखौ सुखु खालामनो बाबा नोंथां माथामाखौ सुखु जालाबायखो आथिखालनि सेंग्रा जानो गोनां बेवहायबो जानो हागौना ओंखायनो सुखु जादों आंहा मानोसै नायनो लुबैनाया है नोंजों रायज्लायबायबा जाला दाहालागै बारलांबासो थांसिगौमोन आंहा बे आलासि फैनो जालायबाय बेहा हुदाखौलाय बोरै मावनोसै मा जाबावगोन बेजों बाजै एथ' थांनायसै एसे दंबावो दे र' आं साननैखौ खेबसे सानस्रिनाय नायनो अब्लाना बावगारगोन मेंनाया मा मिथिगौ दे आंबो नोंनि कालसार बै थांनाय बोसोराव माबेबा थियेटार मिथिं फावथाय लिरना हरनाया माथो बै फोलोमनि खरसाखौ हरजादिया रंगिना जिखुनुनि खरसाखौ मोनाब्लाबो बे आंनि थुनफावथायखौ बर' गामि गामि दिन्थिफुंनानै रायजोफोरखौबो गोजोन होनो हादोंना थारैनो नोंनि थुनफावथायखौ गोबां रायजो राजाफोरानो अनसायदों आरो बाख्नायदों बे रायजोफोरनि अनसायनाय आरो बाख्नायनाय लाख लाख रांनिख्रुइबो देरसिन हाया खोनाबाय दं अनजालि बिनानाव मा बुंदों आंबो ओरैसो होनदों दा आंनि खोमायावबो हाबफैदों रायजोफोरनि बुंनाय आरो बाख्नायनाया थारैनो आंनि अनजालि आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां सानदों नोंसोर बिदानि बिसि जानो मोननानै थारैनो जोंहा दा जौगाया गोसो गुवारनि मानसि सासे आबादारि जानानैब्लाबो हारिमुनि आयदायाव मेथाइ थुनफावथाय सल' बेफोरखौ सोरजिनायाव जोबोद बाख्नायथाव न'खरनि मानसिखौनो एथ' बाख्नाय लाजिलायबाय आं आदा नोंनि गुवार गोसोनि थाखायनो आं बिए आरो बि लोगोसे टेटखौबो पास जादों आरो जारिमिन फंबायाबो बिए जागासिनो दं बै थाबोनाय गोलाव समफोराव बिमा बिफा गैयाब्लाबो बिमा बिफा बायदि अनबोनानै फंबाय आरो आंखौ जेनिबो आंखाल होआखैमोन आदा थारैनो जारिमिन फंबायाबो जोबोद खाफालसोमोन बिनानाव गोजोन आरो सुखुनि संसारा हारसिङैब्ला गावजोंल' जाया नों आरो जारिमिन फंबायखौ लानानैनो आंनिया नोंबाजिनि गोजोन संसार आरो बे गोजोन संसारनि ओंथिखौ आबुङै मावहोबोदों नोंबाजिया बाजैयाथ' आंनि बिमा बादि बाजै जेराव जों आबुङै मोन्दांथि होदों असे बिमानि अनगायै दे एखौनो सामुआ आंहासो मेथाइ रोजाबनो गोनां थालांबाय बारलांबा जेन जादो दे आदा साम एरख'नायाव इन्टारेस्ट जादों ना बाजै औ दे अब्लालाय
नुलायथारदों ओमफ्राय बिदि साम'ल होबाय थानोसै आलासिखौनो जेबो नङानो जों गावसो जानानै जेबो बानाय थेवबो बोरैबा जायो बिदि फैदाननाय आलासिखौनो जेबो जायालै आदा उन्दै हस्टेलाव जाग्रासो बिसोरो मावथों सोलोंनानै लाथों उनावहाय खामानि होगोन ओमफ्राय आदायालाय बे रावनिखौलाय माथो खालामदों माबा मोनबाय फोथाराव खामानि मावनानै थांब्ला बिदि समाव मेंनायनि जाबादा जागोन जाबा जायो दे अब्लालाय आदा बाराव गासै होनथारलै बिनानावफोरनि थाखाय ओइ बाजैया जोंहा सिङाव साहानि लाहार फाहार खालामनायजोंनि बिसोराबो जाबाय थानोसै ओमफ्राय नोंसोराबो साम'आ रुजोबदो जागोन दे दे आदा जाबाय थादो जोंना दे दा होथेलाय आलदा आलदा मोसादो दा होथेलाय गावजों गाव मानो होथेलायखो होथेलायनो नाङा होथेलायनो नाङा हिन्जावफोरखौ मानो फैदेरो अ गावसोरावल' हिट जाबाय थानोसै ओमफ्राय आं माबा रुवाथि बायदि न' सिङाव साम' दुंबाय थानांगौ गिदिरावनो गाज्रिजों मेथाइ होनोब्ला मोदोमानो एवलाय थेवलाय जाजोबथारो हाया जिरायथ'नायनि गासैबो साहा लोंनाय ज'नो बेबायदि सिङाव साहा लों आब' आरो बाजै साहाखौ आंसो फुदुंदों दे नोंसोर क्रेडिटखौ दाला लाया दे फैबाय आदाया खिन्थु मोदोम दुंखावबाय थानो हागौबाय माथो सानदों आंनि बिदाखौलाय ओमफ्राय नोंसोरो दाबो साम'खौनो एरख'जोबखाङाखै दे एसे ओंखारसै एरख' नाङा दे बिनानावमोन साहाबा जाबाय जानांगौ नोंसोरो जिरायथ'दो जागोन दे जाबाय फंबाय थां साहा टेबोल लानानै फै बिदिब्ला दा नै हारम'नियाम बबेयाव रेस्टावसो लांखानोसै kan di lading asli आमफ्रायफोरखौ सिङाव दोनहैदि निजिरालाय माखौ लाजिनांगौ गावनि न' जामुंखौनोलाय नुबाय सिमां बेयावलायखाय जोबोद मोजां मोनदों बे निजिराया फायदे जाबाय माखौ लाजिनांगौ न'बा बेखौनो साननानै ला नोंबो जगासिनो अन्थाइ जाबफाग्रासो माने लाजिनाङा नोंखौनो बुंखादों आंबो बेखौनो जगासिनो अन्थाइ जाबफाग्रा बुंनायानो बे Biskot ini biar mana ada bahan 8 hari ini. Ini mesti salang deh. Sekian tambah nggak?